लोगोफोर नै आं बिराद गोजान जायगायाव दंफैयो आरोना आं सफैबाय हिमाचल प्रदेश सिमला होननाय जायगायाव आरोना नै सिमला होननाय जायगायाव दंफैयो आङो थारमाने मोनसे खोथा आरोना लोगोफोर थारमाने आं दं बिराद दुखु मोनदों आरो खेमफ्राय बिदि गाबबाय थानायखौ आं दुखु मोननानै आं सहायनो हायाखै आरोना एक्सुवेलि खेमफ्राय बिदानाव दुखु जानाङा आं बिनानाव लेंबाय दिनैनिफ्राय जों सानैजों मोजां मोनलायनायखौ नों जानगार जादों आरोना मोजां मोनलायनायखौ सिमां बायदि सानदों नोङो सिमां बायदि गोदो जों सानैजों जिथु मोजां मोनलायदों बेखौ सिमां बायदि सानदों आरोना मालायनि खोथा लायै लायै नों बिदि बखिनाङा खिन्थु आं नाम बुंनांगौबा गासिबो थांफाजोबगोन मानसिफ्रा नोंखौ मानसिफ्रा नोंखौ थारमाने जाय मानसिया लाबोआ फैसा होनानै जाय मानसिया फैसा लानानै नोंखौ दोनबोआ बेखौबो आं गासिबो खिथाजोबनांगौ गासिबो नाम थांफाजोबगोन आरोना खिन्थु आङो जे गावखौबो खिथा रावखौबो फेमिलि न'खरखौ आङो सिफायनो साना आरोना अनेक बाथ्रा बुंनांगौबा आंबो दङ खेमफ्राय सनासोनिफ्राय लांबाय आं बिदानावसो होनसै दिनैनिफ्राय थारमाने आङो मोजां मोननायखौ माथो खालामबावनो आं जों सानैजों मोजां मोनलायबाबो दुखु दा मोनसै आरोना जों सानैजों मालाबाबो जिन्दगि मोनलायखाया आरोना बेखायनो आंहाबो संसार दं आंबो हिनजावखौ बिराद अनो हिनजावनि जानगार आं थानो हाया नों बांद्राय दुखु मोननो नांला नोंनि दुखु मोननायनि खारना आंखौसो नोङो दुखु मोननो आं मिथिखायो गासिबो मिथिखाजोबो आं नों आंनि थाखाय एसे दुखु मोननानै भिडिअ बानायदों नोङो रावनिबो दुखु मोनाखै मिथिखायो आं खिन्थु नोङो जानगार जादों आङो आंनिफ्राय जानगार जाना थानो सनासोनिफ्राय लांबाय थायो आं सनानो गाबजि नालाय बेखायनो थारमाने आंबो बिराद गोजान जायगायाव दंफैयो आङो नोंनि फनखौ मानो थाखाय हमनो हायाखै होननानै बुंबा आङो थारमाने आङो बिराद दुखु मोनदों आरो आं मा मोखांजों नुजाबावनो गामियावबो थांनो हाला हिनजावाबो आंखौ सैनाय नंला बेखायनो आङो नुजानो हायाखै हिनजावनि फनखौबो आं हमाखै नोंनि फनखौबो हमाखै ओमफ्राय दा मबाइल अन खालामनाय लोगो लोगो नों गाबनाय नुदों गाबनाय माने नों फन खालामाबो आं हमनो हायाखै माने आं नों दुखु दाजा सनाल' होनबाय दायो आं माथो खालामबावनो नों जुदि मोजां मोनो आंखौ एथ' मोजां मोनो नोङो मोजां मोनबाबो आंखौ बावगारदो आंबो नोंखौ बावगारनो नाजानोसै आं बिराद गोजान जायगायाव खामानि मावनानै थानोसै आं नोंखौ बावगारथारनोसै दिनैनिफ्राय आं नोंखौ रायज्लायथारला नोंबो आंनो फन दाहर आं जिन्दगि फन हरला नोंनि लोगोफ्रा मा जाखादो सना नोंनि लोगोफ्रा रावबो फन हरा माथो नोंनि थाखाय सापर्ट गैया रावबो जासुला होननानै बुं मुथु होननानै बुं निगास होननानै बुं माथो नोंनि थाखाय रावबो सापर्ट खालामा भिडिअखौनो रावबो खालामा नोंनि थाखाय सापर्ट गैया रावबो जाय मानसिया भाइरेल खालामना होदों बे मानसिखौ आं मिथिजोब्बाय खिन्थु आं न'खरनि मानसिखौ बेखौ संसारखौ बरबाद खालामनो हाया आरोना फेमिलि गोनां न'खरखौ आं मालाबाबो सिफाया आं बिराद दुखु मोननानै दिनै भिडिअ बानायदों आरोना आं नै माबायावसो दंबाय हिमाचल प्रदेशआवनो नायल' सिनारिखौ नाय सिनारिखौ नायनानै बुं फाइनाल लोगोफोर नोंसोर आंखौ निमाहा होबायना आंनिनो गुलथि आंनि मोजां मोननायखौ आं मोनासै बेखायनो गावबागाव संसाराव गावबागाव सोलिनोसै आंनि हिनजावखौ आं थांनानै दिनांफोर जुदि निमाहा होयोबा आंनि हिनजावनाव थांनानै आं संसार जाहैनोसै मोजांनो हिनजावजों हाजिरा मावनानैबाबो आं हिनजावखौ फिसिगोन आरो खेमफ्रायाबो नोङो हौवाखौ हाजिरा मावनानैबाबो फिसि हौवायाथ' नोंना जाहोखाय आं मिथिखायो उन्दु जायो सामफ्रामबो जौ लोङो होननानै आं मिथिखायो नोंनि फिसायखौ फोरों नोंनि फिसायखौ आंखौ लानांगौबा नोङो खस्थ' मावनाबो जाहो होननानै बुंदो सना आं बिराद दुखु मोननानै दिनै बानायदों आरो बिदिखौ आं रागा जोंनोबा दानो नैबाव थैनो हायो खिन्थु मानो थैनो आंना फेमिलि दङ न'खर संसार दङ आङो थैनांगौबा बिराद न'खर संसारखौ सोलायफिननांगौ आंना हिनजावा बेसेरा गाबगासिनो दंदां आं जेबो बुंनो हाला नों दुखु दाजासै खेमफ्राय सना बेखौनो बुंनो सानो जि जालांबाय आं नोंखौ दिनैफ्राय कन्टेक्टबो खालामनो हाला दिनैफ्राय रायज्लायनोबो हाला आं जेबो कन्टेक्टबो खालामनो हाला नोंखौ अननानै निमाहा होदों खेमफ्राय आं इसिनसि भिडिअ आं बारा थानो हाला सैज्य हाला आङो दिनैनिफ्राय जिन्दगि दारायलाय आंजों नोंखौ आं कन्टेक्टबो खालामा आं जेबो खालामा कन्टेक्ट होननायखौनो खालामला आङो दिनैनिफ्राय दे सना नों नुबाय बायदोंबा भिडिअखौ नों गाबोबा गाब दा बारा गाबनो नाङा गाबबा आं दुखु जायो गाबनो नाङा जों सानैजों मोजां मोनलायनायखौ मोनलायखाया मालाबाबो जायखिजाया बखिबाबो बखिनो नोंनि लोगोफ्रा नोंखौ रावबो सापर्ट खालामाखै जास्ला होन मथु होन लिंगास होन आरो अनसुमै होन राखावसि होन माइनाव होन बिसोर गासिबो फैसा जाना थाजोब्बाय खिन्थु नोंखौ रावबो सापर्ट खालामग्रा ओंखाराखै आं बिराद दुखु मोनदों आरोना बे खनसेखौ सापर्ट खालामना बुंनांगौना मोजां मोननायनि थाखाय नोंथ' मिथिखायो आं नोंखौ मिथिखायो रावखौबो मोजां मोनानो लोगोल' जायो मानसिफोरजों आंखौल' नों मोजां मोनो होननानै आं मिथिखायो
नोंनि बिनानावा बेसेबां रायो नोंखौ आं गासै मिथियो नोंनि बिब'आ बेसेबां रायो आंखौ दानस'नो मानो होनो खिन्थु आङो मोजां नोंखौथ' आंखौ गारा थेवबाबो नों आंखौ गारनांसिगोन सना आंजों दिनैफ्राय कन्टेक्ट दा खालाम थैजासे आरोना बावगारनो सानदों आं जेबो गियाखैनोबो गियाखैनो मोजां मोननायनि थाखाय आं दिनै गारनो थाखाय गिबाय आरोना आंनि मोजां मोननाया सैथोमोन आरोना सना नोंनि मोजां मोननाया सैथो नामा मिथिला आं खिन्थु नों आंखौ मोजां मोनो होननानै खिन्थाखायोमोन आरोना बेखायनो आं दिनै बिदि खोमानायथारबाय दे सना आं सैसोनसै लोगोफोरा आंखौ निमाहा होदो बिराद निमाहा होदो निमाहा होबा आङो न'आव थांनो संसार मोजां जाहैनोसै आं न'आव नोंसोर आंखौ अननानै लेंहरफिनोबासो थांगोन आं नङाबा थाङा जिन्दगि थांला आङो बावनो नांगौबा थागोन आङो नोंसोर आंखौ निमाहा होननानै लेंहरफिनबासो आं थांगोन लोगोफोरा इसोर हाला बाला मोनबाय गावखौनो गाव बेबायदि जागोन होननानै सानाखैमोन आरोना गोदोनि जाथायखौ बेबायदि खालामफिनगोन होननानै आं सानाखैमोन आरोना बेखायनो आङो बिराद दुखु मोनना दं आरोना दा बेखायनो आङो भिडिअबो लाबोनो हायाखै लासैसो मोनबाय आरोना गावखौनो गाव गामियावबो मा मेगन मोखांजों देखायहैनो सानबाय आङो एकदम गावखौनो गाव लाजिनाय मोनबाय आरोना बेखायनो आं बिराद गोजान जायगायावसो थानानै दंफैयो आं एकदम लाजिनाय मोननायखाय आरोना बेखायनो आं भिडिअबो बानायथ'ला होनना सानदों जेबो बानायथ'ला मुलिबो फानथ'ला होनना सानदों दे लोगोफोर ओमफ्राय आङो मोनसे खोथा बुंनो सानदों बे जाथाया गोदोनो जानानै थांखांनाय आरोना बे जाथाया खमबाबो 9 मास 10 माससो जाबाय आरोना बे जाथाय जाना थांखांनाय गोदो जों मुलि फाननाय समावथ' बयबो रिल्स बानायनाय आंजों थाबायनाय आंजों मुलि फानफानाय नुदों जानांगौ जों सानैजों जेरावखि जाया मुलि फाननाय थांनाय जों सानैजों थाङो होननानै मिथिखायो नोंसोरबो ओमफ्राय भिडिअआवबो नुदों जाहैदों ओमफ्राय बेयावनो बेबायदिनो मोनायाव हराव बियार लोंनानै बिदिनो गरमा गरमि जाफ्लांबाय आरो मोनसे गाज्रि खामानि दाय मावफ्लांबाय दाय लाफ्लांनांगौ जानांगौ आंनि खलथायानो गाज्रि जाबाय आंनि दिमाग गाज्रि आंनि ब्रेन गैया होननानै एकदम दिमाग गैयि मानसि आं मा सिखोम मोननै लाफ्लांनांगौ बे भिडिअखौ आंनोखौथ' आङो होननानै थाबाय आरोना आंनिनो भुल आं भिडिअखौ मानो लाफ्लांनांगौ मा जानायनि आंनि दिमागानो एकदम खामानि होआसै आं बे भिडिअखौ लाफ्लांनानै दोननायानो बेनो बायरे जाहैबाय आरोना आं खेबफ्रामना लादों आरोना मोनायाव बेबायदिनो फेनाय समाव आंबो एकदम साल गैया आरोना फेनाय समाव खेबफ्रामना लानानै ओमफ्राय आङो फुङाव अखानायै नायनानै डिलिट खालामखादोंमोन बेखौ डिलिट खालामखानाय समाव ओमफ्राय आङोथ' अबेबा डिलिटआव थांनानै आं बारा मबाइलफोरखौ नायनो रोङा बेखायनो आङो बेबायदि डिलिटआव थानायखौ आं मोजां नायासै उनाव आरो मबाइलखौ मास मोनसेनि उनाव आङो फाननानै दस्रा लादों आरोना मबाइल बावनो आं थांफ्रामनाया बेबायदिनो बोरै बोरै जाखो मिथिला आङो खाहानिफोरखौ गोबाव जाबायमोनथ' बेखायनो मिथिला आरोना बोरै बोरै जाखो बावनो आङो मबाइल फाननाय समाव ओमफ्राय थांफ्रामबाय बावनो आंखौ ब्लेकमार्क खालामहरबाय मानसिफ्रा गोदोनो खनसे खालामखादोंमोन 2 मासनि उनाव आंनो एचकेनि 50,000 नांगौ 30,000 नांगौ होननानै नङाबा नोंनि मोनसे भिडिअ दं होनना बुंदों बेयावनो आङो कनफिउस जाबाय मा भिडिअ दं आंनिलाय बेनो होननानै हैद साला नोंसोर फ्रड गोजा नोंसोर साला फैसा जाग्रा लुथिनो थाखाय नोंसोर खामानि दामानि गैया होनना रायहरदों आङो दाख्लैबो थिग मोनानि हराव 30,000 आरो 50,000 सोरबा 1 लाख बेबायदि दाबि हरदों आंनि सिगाङाव फन हरफिनबा गावसिनि फना थाङा आरोना ओमफ्राय हिनजावसो मेसेज हरनायाव ओमफ्राय हिनजावसो रायलायहरो बेबायदि जादों आरोना आं बिराद कनफिउस जादों ओमफ्राय आङो मा भाइरेल दंब्रा मा भाइरेलनि माबा भिडिअ दं होननानै बिदिनो होननानै ओमफ्राय खालामदो भाइरेल खालामबा आङो फैसा सैसा हरनो हाया होननानै बिदि बुंदों आरोना आङो बिदि बुंनाय समाव ओमफ्राय दाननानै आं मबाइलखौ माबा खालामना लादों लक खालामनानै लाबाय आरोना लक खालामना लानानै बिसिनि नाम्बारखौ ब्लक खालामजोब्बाय आङो ब्लक खालामनानै ओमफ्राय आङो बावनो सिरि थानाय जाबाय आरोना बेखायनो आङो बेखौनो बुंनो सानोदि आङो बिराद गोरोन्थि आं नुना लाबाय आरो माथो खालामबावनो आङो बिदि गावखौनो गाव लाजिनाय मोनबाय आरोना बेखायनो बयनिबो सिगाङाव आं लोगोफोरनि सिगाङाव ओमफ्राय बयनिबो आंनि फलोवार्स लोगोफोर आं मा बिनाय जाबाय आंनि बिनाय जाबाय बेखायनो अननानै आंहाबो गथ' गथाय दङ अननानै खनसे निमाहा होदो नोंसोर आंखौ दे खनसे निमाहा होथारदो बेबायदि गोरोन्थि आरो भुलावबो मावा ओमफ्राय जाहाथे रावबो दामाव बेबायदि भुल भिडिअ सिडिअ खेबनाय बे बिराद गाज्रि आरोना बिराद गिदिर भाइरेल आरोना बे बिराद दुखु मोनबाय आरो गावखौनो मोजां मोननायनि थाखाय बेबायदि जाफ्लांबाय आरोना मोजां मोननायालाय मिथिखायो बिराद मोजां मोनोमोन आं बेखौ बिराद मोजां मोनो आरो गावबो मोजां मोनो गावबो गोसो होखायो आंखौ मोजां मोनाबा बे आंजों थाबायफानाय नङा मुलि फानफायनाय नङा बेबो आंखौ बिराद मोजां मोनो मानसिफोर दङ बेनिफ्राय साबसिन आंखौ बांसिन मोजां मोनोमोन बे आरो अनोमोनबो ओमफ्राय आंखौ बेबो बिश्वास दंमोन मोनसे बिश्वास दंमोन बेबायदि खालामनाय नङा बे होननानै बेसेबां दुखु जाथावथाव बेबो दुखु जादों जानांगौ दा आं फनखौबो थिखांनो हायाखै मा बुंहरगोनथाय आंखौ बिराद दुखु जाबाय आरोना बिदि गोसो बिदि न'खराबो दा मा जागोनथाय बुंनो हाला आंनि न'खराथ' जाखाबाय बरबाद बिराद दा हिनजावाबो मा खालामबावगोन आंखौ आं बुंनो हाला हिनजावनि खाथियावनो नुजानो हाला आं गामियावनो थांनो हाला आं नुजानो हाला मा मोखांजों नुजाबावनो बिराद लाजिबाय आं
गावबुरा सेक्रेटारिफोरजोंबो फन हरनो हाला लाजिनाय मोनबाय गावखौनो गाव आंनो भुल जाखाबाय माथो खालामबावनो अननानै आंखौ निमाहा होदो खनसेखौनो अननानै नोंसोरो आंखौ मोजां मोनोबा निमाहा होदो नङाबा आं मा जालांगोन नोंसोर बुंनो हाला गारिखौ लानानै अबा हाखराव थैना थाहैसिगोन आङो नायल' नोंसोर अननानै निमाहा होआबा बे खनसेखौ निमाहा होदो अननानै आं भिडिअखौ एसेनो दोनथ'नाय जाबाय। आंनि भिडिअ नायगिरि बिथां रायजो राजा नोंथांमोन जायफोरा आंनि भिडिअखौ मोजां मोननानै नायग्रा बिथांमोना जायफोरा दुखु मोनदों बिसोरनिसिम गेजेरावनो आङो बयखौबो गोरना गंख्लायनानै निमाहा बिग्रोयो आरो जिथुखि दा भाइरेल जाबाय थादों आरो बेनि सायाव आंबो फंनैसो गोरा बाथ्रा राव बाहायनाय जाहोना आङो रावखौबो गासैखौबो बाहायनो होननानै बाहायाखै साफा सानै मानसिफोरनि थाखाय आङो फंनैसो बाथ्राखौ गोरा बुंनो गोनां जादोंमोन आरोना जिथु भिडिअखौ भाइरेल खालामदों बे भिडिअआ लिकआ मबेनिफ्राय जादों आंबो बे भिडिअखौ दङ होननानै आंबो मिथियामोन नाथाय सैथो जे बेफोरबायदि सानसे समाव जालांदोंमोन आरो जानानै बे बाथ्राया जोबलांबायमोनबो होमबाबो आंहा गिनाय मोनसे दंबाय थाखायोमोन आरोना सासे नङा सासेनावथ' बे भिडिअआ थाथारगोन सानसे समबाबो बे बुस्थुआ बेरखांखागोन होननानै आं साननाय दंखायोमोन आरोना ओंखायनो आं सानफ्रामबो एनिटाइम गिनाय भाब दंबाय थाखायोमोन आंनाव होमबाबो आं दिनै दा बयबो रायजो राजाया नुबाय जेथिया माने जिथुखि नोंथांमोना हायोब्ला अननानै खनसेखौ निमाहा होगोन होननानै आङो आसा खालामनाय थाबाय आरो मबेबा डिस्ट्रिक्टखौ बदनाम खालामनाय एबा मबेबा डिस्ट्रिक्टखौ फाननाय आं दिनैसिम बेबायदि मोनसेबो डिस्ट्रिक्टखौ बेफोरबायदि गाज्रि रावबो बाहायफेराखै आरो आं जेराव दङ बेयाव आं एसेबां गाज्रि माबाबो देखायाखै दा आं बे जायगानिफ्रायबो आं गैलिया आरोना लोगोफोर आं दा माने आं बे जायगायाव थालिया माने आं जिथु जेराव जायगायाव दखान होयो बेबो जोंनि आसाम गोलैया आरोना जोंनि अरुणाचलसो गोलैखायो आरो नोंथांमोना आं थाब्ला जुदि नोंथांमोननि डिस्ट्रिक्टआ गुबुंले जायोबा बा हारिया गुबुंले जायोब्ला नोंथांमोना जि सानदों बेनो जागोन आं जेराव थायो जुदि गाज्रि थासारि सोमजियोब्ला इयुन जोलैया गाज्रि जालाङोब्ला आं नोंथांमोननि लुगैनाय बायदिनो खालामनोसै आरो आंनि माखासे बाथ्राफोरखौ नोंथांमोना दुखु मोनदोंब्ला आं बयनिसिमबो निमाहा बिनाय लाग्रोबाय लोगोफोर जाहाथे रावबो उनाव बेबायदि जानाङा माने बयबो खालामनो होननानै खालामा आरोना गासिबो जाथायखौ माब्लाबा मिथिस'यैयावबो जाफ्लांलायलाङो आरो आं गावनि गोरोन्थिखौ आं एक्सेप्ट खालामनानै लाबाय गनायनानै लाबाय आरो नोंथांमोना जाहाथे बेफोरबायदि भिडिअखौ पाब्लिक खालामबाय थानो नांलिया माने उन्दै उन्दै गथ'फोरबो नायोथ' माने जोंनिफ्रायथ' जोङो आपल'ड खालामनानै खालामाखैमोन माखासे दावराव दावसि समावहाय बेखौ लोगोजों लोगो शेयार खालामनाय जादोंमोन आरो सोरबा गासैबो लोगोआथ' एसे थार नङा बे समाव माने मोनसेनियाव मोनसे बाथ्रायाव नांलाय खमलाय जाबानो लोगोजों लोगो बेफोरबायदि बदनाम खालामलायनायाव थाखायो गावनि असेखौनो जों फोथायनो हायाबा जों मालाय लोगोखौलाय बोरैथो फोथायनो लोगो बेखायनो आं बयबो रायजो राजानिसिम आङो निमाहा बिबाय आरो जाहाथे आं उनाव भिडिअ बानाया आं आरो बे टपिकनि सायाव आं भिडिअ लाबोलिया आं नोंथांमोना जि बुङो आं बेखौनो आं सैसोनो हानाय जाहाथे इसोर आंनो बोलो होयो दायखौ मावबाय जेथिया सैसोनोबो हानांगोन माबाफोर दुखु मोनदोंब्ला आङो बयनिसिमबो निमाहा बिबाय लोगोफोर स' लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय नङा होमबा दा बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मा बुंहरनो सानदों कमेन्टआव फोरमायहरबानो जाबाय आरो भिडिअखौ लाइक शेयार खालामनायजों लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होनानै लोगोफोर गोजोन्थों।